हेलौ लोगोफोर सिगाङावनो गासिबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ आंनि चेनेल जानानै ज' जाजाय खुलुमहरबाय आरो आइ आफा रायजो राजाफोर दा दिनै फिसा गोबां बाथ्रा सावरायगोन दा बिनि सिगां आङो मोननै माने गुसुं भिडिअ होनो नागिरदों दा बे भिडिअखौ नोंथांमोनाबो माने एसे बुजिनानै लाग्रो आरो ओमफ्राय बिनिफ्राय सावरायगोन लोगोफोर आस्था कमी গৈছে আৰু দিশাহীনভাৱে এই দলটো আজি চলি আছে হাগ্ৰামা কেৱল আজি হাগ্ৰামাৰ মতেতো বিটিসি প্ৰমোদৰ চৰকাৰ ভাঙি পেলাই 10 বাৰমান হল ভাঙা হিতেশ বসুমতাৰী ডাঙৰৰ ক্ষেত্ৰত সেই দল বদলোৱা কোনো এটা ডাঙৰ কথা নহয় আজিৰ দিনত তেওঁ ধাৰাবাহিকভাৱে 2011 চনৰ পৰা আজিলৈকে তেওঁ 6 বাৰ দল সলনি কৰিলে दा बिथाङा जाहैबाय हितेश बसुमतारी नङा होनबा रायजो राजाफोर मानसिखौ सिनायनानै लालै रायजोफोर मोजाङै आरो दा बिथाङा जाहैबाय 2011 होनदों आरो बै दिननिफ्राय बिथाङा दिनैसिम 2024 सिम बिथाङा 6 बार माने दोलो सोलायबाय होननानै बुंदों नङा होनबा इन्टारेस्टिं दा बिदिखौ जोंनि बर'नि रावाव मा बुङो जोङो बेखौबो एसे बांहायनांगोन नङा होनब्ला दालाय बास्लायग्रा बैसोरखौ मा बुङो नङा होनबा दिनैनि दिनाव माने मोख्राखौसो बुङा होनबा रायजोफोर मोख्रायासो दालाय बास्लायो दा दिनै हितेश बसुमतारी बिथांखौबो जोङो बुंनो हायो बिथाङाबो सासे माने मोख्रा बुन्दाफोर बायदि आरो किन्तु मोख्रा बुन्दा होनथ्राखैलै हितेश बसुमतारी सार माने नोंथांखौ रुजुनाय जादों दा बाथ्राया बेनो सिन्था खालामनांगौआ नङा होनबा जोङो बिराद साननो गोनां दिनैनि दिनाव नङा होनब्ला दिनै मोख्रा बुन्दाफोर बा माने गासै मोख्राफ्रानो जेनेबा गावनि आदारनि थाखाय नङा होनब्ला गाव जानो थाखाय माने गोबां माने बिथांमोना दालाय बास्लायनानै आदार नागिरनानै जायो सानफा थोलोनो नङा होनबा बबाव मोनगोन बबाव मोना माने बेफोर माने बयबो जिब जुनार हिसाबै गावनि माने रानखानाय माने नियम बायदि बिथांमोनाबो सोलिनांगौ जायो आरो नङा होनबा लोगोफोर आरो रायजो राजाफोर किन्तु जोङो बेखौसो सिन्था खालामनांगोन दिनै सासे मानसि जानानै सासे बर'नि नेता जानानै बिथाङा माब्रै बै दालाय बास्लायग्रानि रलखौ माब्रै लानो हाखो रायजो राजाफोर नङा होनबा जों बेखौ सिन्था खालामनांगोन दिनै बिथाङाबो गावनि थाखाय एबा माने गावनि उदैखौ लानानै बिथाङाबो बे गोबां बोसोराव माने 6 बार माने दोलो नागारबाय जाहैदों बेखौ नागारो बेयाव थ्रोब आरो बेखौ नागारो बेयाव थ्रोब आरो बेखौ नागारो बेयाव थ्रोब माने एकदम एब्रे माने हाबलाय ओंखारलायानो बेना होंगो दोंगो जाबाय आरो नङा होनबा बे 2024 मायथाइसिमाव नङा होनबा किन्तु आं बुंनाय नङा दहाय माखासे सारमोन बुंदों भिडिअआव आं बेखौ लानानैसो बुंदों आरो नङा होनबा दिनै बिथाङा हाग्रामा महिलारिनि जेनाखि दोलो BPF दोलो नङा होनबा बे दोलोखौ होनदों माने आन्दायनाय मोनसे माने दोलो जाहैदों नङा होनबा दा आं बेखौसो बुंनो लुबैदों रायजो राजाफोर दिनै BPF दोलोआ जुदि मोनसे आन्दायनाय जुदि दोलोमोनब्ला नङा होनबा दिनै हितेश बसुमतारी बिथाङा मानो बे BPF दोलोआव मानो आन्दायलाबायनानै थायामोन एफा गोबाव सम नङा होनब्ला बेखौ सिन्था खालामदोब्रा रायजोफोर नङा होनब्ला दा लोगोफोर आरो रायजो राजाफोर हाग्रामा महिलारि बिथाङा जुरिजेननायनिफ्राय लानानै जों बर' हारिनि थाखाय आरो बे BTCनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय दिनै बिथाङा मा मावाखै नङा होनब्ला गोबां खामानि मावदों बुंथ्र'नो हायै एग्रे बेग्रे खामानि मावदोंना मावाखै मावदों नङा होनबा जोबनो गैया बिथाङा हारिनि थाखाय नांदों आरो जोंनि बर' फिसाफोरखौ लानानै बिथाङा गोबां नासयजानाय गोबां गोमालांनाय पावारफोरखौ लाबोफिननो थाखाय बिथाङा दासिमबो जिउयै माहामै नांगासिनो दं नङा होनब्ला नाथाय दिनै हितेश बसुमतारी बिथांमोन बायदिया दिनै जोंनि बर' हारिनि एबा बर' फिसाफोरनि एबा जोंनि BTCनि थागिबि रायजो राजा 35 लाख रायजो राजाफोरनि थाखाय बिथांमोना मा मावदों नङा होनब्ला बिथांनाथ' आसुगुर गावगासे माबा मोनसे मावनायनि रेकर्डबो गैया नङा होनबा बिथाङा दिनै नांदों सोरनि थाखाय नांदों उदैनि थाखाय नांदों गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बिथाङा नांदों जुजिदों नाथाय बिथाङा जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय आरो जोंनि बर' फिसाफोरनि थाखाय बिथाङा मावनो होननानै ओंखाराखै आरो जोंनि बर'नि दैदेनगिरि जायाखै सिदा बाथ्रा रायजोफोर दिनै बिथाङा UPPL आव मानो थांदों नङा होनब्ला
माबा मोनसे आसा खालामदों बेसो नङा होमबा जेबो गैया रायजो राजाफोर बेयाव दिनै बिथाङा बिपिएफआव थानानै जेबो चान्स मोननाय नंला बायदि नंदों नंखायनो नैबे गुसुं समाव साला माबा मोनसे मोनो खोमालै माबा मोनसे चान्स दं खोमा थांसैलां होननानै दा बेयाव थांनाय जादों रायजोफोर जेबो गैया जायखि नैबे समाव जेसेबांखि गिदिर गिदिर दैदेनगिरियानो थाङा मानो बबेबा इउपिपिएल बबेबा बिबार खुनु चान्स गैया रायजोफोर नायबाय था आंनिया जायोना जाया बिथांमोनखौ बुथुमगोन बिराद गिदिर गिदिर डायलग मारि होगोन नङा होमबा रायजो राजाखौ बुथुम होगोन जेब्लानाखि इलेक्सना फैयो बिथांमोनखौ जे भटफुलि होनो नागिरदोंमोन बै भटफुलि होनांगौ जायगायाव सोरखौबासो खावब' बसायनानै दोनगोन बेखौ इले सिन्था खालाम रायजोफोर जेबो गैया लास्ट पर्यन्त खर' गाज्रि जागोन बिसोरो है बिपिएफआसो मोजां मोनलाबायनोसैलाय उनावहाय तासारा जेबो गैया थखनै बुंनानै मा जाबावनो गोरोन्थिखौनो मावखाबायबा नङा होमबा फस्थायनानै लाब गैला बै समाव दा नंखायनो साननो सोलों हितेश बसुमतारी सार ओरैबा ओरै बारलाबायबाय थानानै जेबो लाब गैया बे उदैखौल' नायनानै लाब गैया रायजो राजाफोरखौ नायनांगोन रायजो राजाया सान्थिबासो नोंबो सान्थि जागोन बे बिटिसिनि 35 लाख रायजो राजाफोरनि मोजां खामानि माव बोर मोनगोन मालाबा समाव फात्ता मोनलायै रोहो रोहो जागोन गारि मटर बिल्डिं बेफोरबायदि गाज्रि गाज्रि बुंनानै थगायद्लाबायनानै माबा मोनसे क्रेडिट लानो साननाया नोंथांनि थाखाय बिराद माने गिदिर माने मा होनगोन बेखौ सिमां होननांगोन आरो सिमां जेबो गैया सिमाङा सिमाङैनो थागोन नैबे समाव जेसेबांखि बिपिएफनिफ्राय गिदिर गिदिर लिडारफ्रा थाङा मानो माने बेफोरनि सिमांफ्रा सिमाङैनो जोबलांगोन दे लास्ट पर्यन्त बिपिएफआवनो खारबोजोबनो नागिरगोन लाब गैया बिपिएफआ जै नैबे इलेक्सन जोबनाय लोगो लोगो थाला होजोबनांगौ खुनु लिडारखौ सोनो मोना सिदा खोथा दिनै बैफोरबायदि लिडारनि थाखायनो दिनै बिपिएफआ दिनै लोरबां जानो नागिरदों आरो बै बिथांमोनखौनो दिनै बिथांमोना बुथुमबाय थादों लास्ट पर्यन्त बिसोरबो फोथाय खेबस' खालामबावगोन बेखौ सिन्था खालामनाया मोजां खनसे फोथाय खेबस' खालामदावग्रा मानसिया बारंबार फोथाय खेबस' खालामनो माब्लाबाबो गियालै रायजोफोर गिया दा गोबां बाथ्रा सावरायबायलै लोगोफोर नङा होमबा जिखुनु दोननोसैलाय लावद्राय जालायबाय नङा होमबा आरो बुंजाग्राफ्रा एसेबाबो अरनांलायगोन खर'आव आरो दुखु मोनलायगोन नङा होमबा दा जिखुनु जोबनायाव बेखौल' बुंसै नङा होमबा दिनैनि दिनाव बिपिएफ दोलोखौ जाय बिथांमोना नेवसिनानै गुबुन गुबुन दोलोआव थांदों बेयो माने बै बिथांमोननि थाखाय माने सुख'नो हायै मोनसे रिन साननांगोन आरो मोनसे खहा साननांगोन खौथि नङा होमबा आरो बै खहाखौ बिथांमोना गोबां सम माने सुख'नो हानाय नङा आरो नारा नाथा सुख'नो नाजाबाबो जोब्बाय जिहेतु बिसोरनि केरियारा नङा होमबा रायजोफोर दा आं बेखौनो बुंगोन आरो दिनै गोबां दैदेनगिरि थांबालाय मा जानो बिपिएफ दोला रोदा दोंसेबो गुवा सिदा बाथ्रा रायजो राजा दंना बिपिएफजों रायजो राजाया जाथिनि मोजां सानदोंना रायजोखौ फसंथानो थाखाय दिनै बिपिएफ दोलोआ ओंखारदोंना होमबा रायजो राजायाथ' मदद होगोन ना रायजोफोर नङा होमब्ला दिनै बिपिएफनिफ्राय सासे सानै दैदेनगिरिफ्रा गालांगोन दिनै हाजार जोंनि रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफ दोलोखौ मदद होनो ओंखारबोगोन बिदिब्ला बबे साबसिन रायजोफोर नङा होमबा दा जिखुनु बिनिखायनो रायजो राजाफ्रा एबा बिपिएफ दोलोखौ मोजां मोनग्रा आइ आफाफ्रा गुलुं गुजुं साननो नाङा गोबां दैदेनगिरिफोर थांबाबो बिपिएफआ रोदा दोंसेबो गुवा माने बारायगासिनोसो दं दा जिखुनु लोगोफोर दिनै बेखिनियावनो दोनबाय थेंक इउ